दाब्रायबोब्रा बिशालाव थांगासिनो जों गाइस गोदान बिशाल उदालगुरियाव मोनसे गोदान बिशाल लाबावदों जोंहा गाइस बे गलमान चक उदालगुरिनि गाइस जों दायो नै बिशाल मार्केटाव मोनफैबाय गोदान बिशाल मार्केट इयो हलमा र'डआव दङ बियो दायो जोङो सिङाव हाबलांसिगोन नोंथांमोना जोंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला नायनोसै मा दं मा गैया ट्रली बेगा मोजां मोजांथार बिथिं बे साइडआव ट्रली बेग ट्रली गोजौनिफ्राय बेबायदि नुहुरो लोगोफोर जायगाया बिल्डिंनिफ्राय बिराद बेरायबाय लोगोफोर उदालगुरि बिशालाव ओरैबो थाहैबाय मोजां मोजांथार लोगोफोर नायना फै
जानाय कमला गस्ला बायनो नागिरदों गोदान ट्रायल खालामनो नागिरदों दायो रुमावहाय जागोन ना जाया मोजां ना गस्लाया थिगानो ना पसन्द जाबाय बिथाङा ओमफ्राय दा ट्रायल रुमावहाय गाननाय नायसिगोन आरो जायो ना जाया जायोबा लासिगोन आरो आंबो लाबाय गांसे नै बिराद मोजां मोजां दङ लोगोफोर नोंथांमोनाबो फैनानै लांफैनो हागोन दायो गोदान गोदानखाय बिराद मोजां मोजां लाबोदों आरो क्वालिटिफ्राबो मोजां दामाबो बहुद रिजनेबल प्राइस नोंथांमोनाबो जुदि बेरायफैनो हागोन नायफैनो हागोन उदालगुरि अलमा र'डआवनो दं बे साइडजों गथ'फोरनि गेलेग्रा मुवाफोरखौ फाननाय जादों नै ओरैहाय गथ'फोर गेलेग्रा फुथुलाफोर दाब्रायबोब्रा गाइस नै जों डाम्बेल नायो दायो 5 केजि वाइटनि बहुत मोजां नैबे साइडआव संनाय खावनायनि बिराद बुस्थु दंथारो लोगोफोर नै बाजाजनि नै बिराद मानसि गाइस लोगोफोर बिराद भिर गायाव थांसैलाय बिराद भिर लोगोफोर kids बिथिं गथ'फोरनि गाननाय जोमनाय मोनगोन आरो मोजां मोजांथार गथ'फोरनि ड्रेस गाननाय जोमनाय लाइना नैनिफ्रायनो लाइना दिल होनाया बिराद भिर जाबाय लोगोफोर नै केस काउन्टारा मारै होबावगोन बिलखौलाय हरनि मोनालांखाथारथिं माथो बिदिबा बेसेबा गोलाव लाइन लानांबाय नै गाइस जोङो नै दायो शपिं खालामै मोनालायथारबाय बिराद गोबाव थानांबाय माबायावबो केस काउन्टारावबो बहुत गोबाव बिराद भिरमोन नालाय दायो खुनुरुखुम जागबाय थांनोसै जोङो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर जासिहरनाय जाबाय